थानाय समावनो नोंथांमोना नुनो मोननाय बे सावगारिया बेनि उल्थाखौसो दिन्थिदों। नोंथांमोना नुनो मोननाय बे गोथां दंफां हानानै दोननाया जाबाय उल्थापानी फरेस्ट रेन्जनि सरलपारा कालीपुर उरांपारा गामिनि। मेन डिपार्टमेन्टनि मानसियानो जुदि बिदि पाब्लिकखौहाय थोननानै पाब्लिकनि गेजेरजों 2 नम्बर मावबाय थानानै पाब्लिकखौ एरेस्ट खालामबाय थानाया जानाय नङालै। बिदिया मिथिबायना? फालोपुं एरियानि अरुणाचल बर्डार मस्ट पपुलार गासैजोंबो मिथिजानाय पिकनिक स्पट जिया भरली दैमा सेराव दंफायो रायजोफोर। आर्लि इन द मर्निं फालोपुङाव फैदोंमोन आं मोनसे कारनावहाय। बेनिफ्राय बे जायगाखौ एसे एक्सप्लर खालामनो नोंथांमोननो दिन्थिनायजों लोगोसे मोनसे इम्परटेन्ट टपिकनि सायाव कन्टेन्टखौहाय लानानै फैनाय जादों रायजोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजि मोनगोन। आच्छा रायजोफोर, जोंहा बिटिआरनि EM रनजित बिथाङा गोबां समाव बिराद मोजां खामानि मावनाय, गोबां गिदिर खामानि मावनाय बाथ्राफोर बुंबोबाय थायो। नाथायब्ला दिनै बिथांनि डिपार्टमेन्टआवहाय दिनै गोबां इलिगेल खामानिफोर सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। बेफोरो मानो थाखाय जादों? गोबां रायजो-राजाफोरनि गोसोआवहाय सोंलु, नङा होमबा रायजोफोर? बिथाङा गोबां फरेस्टनि प्रटेक्शननि खामानि मावनाय आरो गोबां गिदिर बाथ्राफोर बुङो। नाथायब्ला दिनै मानि थाखाय दिनैसिम इलिगेल खामानिफोरा सोलिबाय थादों? ससियेल मिडियायाव जों रायजो-राजाफोरा मा नुनो मोनबाय थादों? दिनै नै दाखालिबावै सासे जोंनिनो बर' सुबुंखौहाय एरेस्ट खालामनानै पुलिसफोरनो गथायना हरबाय। जेला डिपार्टमेन्टआ पाब्लिकफोरखौ हाहोगोन, पाब्लिकफोरखौ फरेस्टआव हाग्रायाव सोनानै जेला डिपार्टमेन्टआ दंफांखौ हाहोनोसै, बेनिफ्राय फारसेथिं दावराव जाबाला पाब्लिकखौ हमनानै जोबथेसालियाव जोबनानै दोननोसै। बिदि खालामबाय थागोन नामा रनजित बिथाङाहाय? जों बेखौसो नुदों, नङा होमबा? दाखालिनि खनसेयावबो दिनै गोबां प्रुफ ओंखारबाय डिपार्टमेन्टनि मानसियानो हाहोदों होननानै। बिदि प्रुफ थासेयावबो दिनै जाय बिथाङाहाय हादोंमोन दंफांखौहाय, बिथांखौ पुलिसफोरा हमनानै लांबाय। बिदिनो दाबो नै जोङो नुनो मोनबाय जे डिपार्टमेन्टनि मानसियानो हाहोदों होननानै। दा बेखौबो पुलिसा लांथोंसै, जाय मानसिखौ हाहोदों डिपार्टमेन्टनि मानसिफोरा। बिदिनो जाबाय थासिगोन नामा? मा जाखो? रायजोफोरा एसे कमेन्ट खालामलाय। आसलते एसेबां बिटिआर सरकारा स्ट्रिक्टलि खामानि मावनायनि बाथ्रा बुंबोबाय थादों, नङा होमबा रायजोफोर? गोबां मोजां खामानि मावबोनायनि बाथ्रा बुंबाय थादों। फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि खालामनायनि गोबां स्ट्रिक्टलि खामानि मावबोबाय थानायनि गेजेरावबो जे दिनै डिपार्टमेन्टनि गेजेरजोंनो दिनै बेबायदि इलिगेल खामानि मावबाय थानायाथ' गोबां दुखुनांथाव आरो गोबां मुगैथाव खामानि। बेफोरो रायजो-राजाफोरा मा सानो कमेन्ट खालामनो हागोन। जोंहा रनजित बिथाङाहाय सोरखौबा दंफां सिखाव होननानै बुङो, सोरखौबा बिदिनो हाग्रामानि हमावसो दंफां सिखावा जादोंमोन, दा आंनि हमाव दंफां सिखाव गैया, बेबायदि गोबां बाथ्राफोर बुंबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। नाथायब्ला दिनै बिथांनि दैदेननायाव, बिथांनि सामलायनायाव दिनै मानो बेबायदिया जाबाय थानो हमदों? आसलते जोङो सिगां नै जों नुनो मोनबाय जि रनजित बिथाङाहाय गासैबो सिखारिफोर, गासैबो दंफां हाग्रा 2 नम्बर मावनानै जाग्रा मानसिफोरखौ सारेन्डार खालामहोजोबनानै बिथांमोननो माबा मोनसे थांना थानायनि राहा खालामनानै होगोन होननानै बिसोरनि गासैबो दंफां मिसिनानो होन बा जिखुनु हाथियारानो होन गासैखौबो सावना होजोबबाय। सावना होजोबनायनि उनावहाय बिथांमोननो दिनैसिम जेबो मोनसे राहा खालामना होयैखौ जों ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों। बिथांमोननो जेबो मोनसे उपाय होयैखौ जोङो ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनदों, नङा होमबा रायजोफोर? दिनै बिथांमोनखौ सारेन्डार खालामनानै दिनै गावनि डिपार्टमेन्टआवनो गावनि मानसिफोरानो जुदि बिदि इलिगेल खामानि मावबाय थायोबाथ' गोबां बियो मा होननानै बुङो बिदि खामानिखौ? दा रायजोफोर, बे बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लिया मोनथियाखै नामा बेफोर निउसफोरखौहाय? बेफोर घटनाफोरखौ मोनथियाखै नामा? मानो दामाखै बिसोरलाय? बे सोरबा पाब्लिकआहाय, सोरबा बै फरेस्टारफोरा, डिपार्टमेन्टनि मानसिफोरा जाय पाब्लिकखौहाय हाहोगोन, जेब्ला बे पाब्लिकखौ पुलिसा हमगोन अब्लासो दामगोन बे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिया। खामानि गैयै निउस पर्टेलफोराहाय दा बेफोरखौ दामना हो, होमबासो एक्सनाव हायगोन, गुबै बाथ्रायाव फैगोन। नंगौना नङा रायजोफोर? बड'लेण्ड बुब्लिया आरो बड'लेण्ड रादाबा जेब्ला सोरबा सासे पाब्लिकआ एरेस्ट जागोन अब्लासो दामगोन, खोब मोजाङै साजायनानै बुंगोन। दंफां दानग्रा, दंफां सिखावखौ दिनै पुलिसा खाबाय होनना ओरैबायदि मोजां साजायना बुंगोन, दा बुंसै आरो बेफोरखौ नुवा बिसोरो। EM रनजित बिथाङाहाय दिनै पलिटिकेलनि जयनिं प्रग्रामफोर खालायनायाव, जयनिं प्रग्राम एरेन्ज खालामनायाव पलिटिकेलनि
राजखान्थिनि मिथिं दावथिंफोराव खोब बेस्थ' नाथायब्ला दिनै बिथांनि डिपार्टमेन्टआव माबायदि गाज्रि खामानि मुगैथाव खामानि माबायदि इलिगेल खामानिफोरा सोलिगासिनो दङ बेखौ खेयाल खालामनो बेखौ खबर लानो बेखौ सामलायनो डिपार्टमेन्टनि मानसिखौ सामलायनो डिपार्टमेन्टनि मानसिखौ कन्ट्रल लाबोनो बेहा टाइम गैया आसलते रायजोफोर मिथिबायना बिथाङा माबोरैहाय फैबाय थानाय इलेक्सनाव आरोबाव गावआ सिटआव देरहानो हाबावगोन गावआ माबायदिहाय जायगा मोनबावगोन बिनि सिन्तायाव दिनै गावनि उनाव थानाय गावनि गाहायाव थानाय डिपार्टमेन्टआ मा मावखुमागासिनो मा मावगासिनो बेफोरखौ जेबो खेयाल गैया आसलते रनजित बसुमतारिया जोंथ' बुङो एजे रायजो राजानि जानानै नोंसोर साला डिपार्टमेन्टनि मानसिफोरा लगाय डिपार्टमेन्टनि मानसिफोरा इलिगेल खामानिफोरखौ मावबाय थागोन बै पाब्लिकफोराथ' मावखागोन जायफ्रा दिनै सरखारनिफ्राय जेबो राहाफोर मोनाखै जेबो अनसुंथाइ मोनाखै बिसोरथ' मावखागोन गरसे गरनै फैसा मोनबानो मावगोन जितु डिपार्टमेन्टनि मानसिफोरानो हा होदों जेथिया गिनांगौ जेबो गैया बेवहाय पाब्लिकआ मावखागोन खिन्थु मेन डिपार्टमेन्टनि मानसियानो जुदि बिदि पाब्लिकखौहाय थोननानै पाब्लिकनि गेजेरजों 2 नम्बर मावबाय थानानै पाब्लिकखौ एरेस्ट खालामबाय थानाया जानाय नङालै बिदिया मिथिबायना बिदिया सोलिनाय नङा एक्चुअलि आंनि मथेबा रायजोफोरा मा बुङो मा कमेन्ट होयो होलाय रायजोफोर स' रायजोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बिनि उनाव जुदि माबा मोनसे आपडेट फैबावब्ला लाबोबावगोन भिडिअआ गोलाव जागोन बेनिखाय बेसेबांखिनिखौनो दोनथ'बाय माबा मोनसे भुल जालांनोबा क्षमा खालाम रायजोफोर थेंक इउ स' माच एनएलएफबिनि फारसेनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला उल्टापानि फरेस्ट रेन्जनि माखासे मावथिफोरा बे दंफां दाननायाव लोब्बा दं आरो बिसोरनि बिथोन बादियैनो दंफांखौ हाफायदों होनना जायगानि सुबुङा फोरमायनायनि बाथ्राखौ मख'दों दा बाथ्राया जाबाय हाग्रानि दंफांखौ बेबायदि फोजोबस्रांनायाव हाग्रा बिफाननि सुबुङानो लोब्बा दंमारोब्ला एबा लोब्बा थानाय सुबुंनि हेंथायै बिटिसिनि बिफानारि इएम रनजित बसुमतारिया मा राहा लायो बेखौ समावसो नुसिगोन আচ্ছা কিমান দিব বলে কইছে তোমাক না রামসাম দিলে হইলে এই যে আচ্ছা এইটো কোনি কাটিছিলে এই যে এই বস্তির ফরেস্ট অর্ডার দিছে বলে ওই জন্য তো কাটিছে ফরেস্ট বিলা অর্ডার দিছে কই হ্যাঁ নামটা আমি তো না জানি আমার তো ভুটিয়া কই ভুটিয়া কই আমার বলে অর্ডার দিছে ফরেস্ট বিলা না হয় আচ্ছা এই এই গাছটা কার হয় কার মাটি আছিল কার মাটির উপর ছিল এটা এই যে মাটিটা আমার তোমার হয় ডালটাও ডালটাও তোমার না হয় বাবুর আচ্ছা পয়সা এরকম কইছে ফরেস্ট আইলে তোমার আলাপ করিবি আমাকে ফরেস্ট অর্ডার দিছে আমি কইছে ডালটা খারাপ হয় গাছটা কি কিনিছে না কিনা নাই বিক্রি করে নাই রে বিক্রি করা নাই না ও কইছে আমি কইছে তাই কইছে কাটবে এটা তো খারা গাছ খাচ্ছা গাছ আপনি ঘরের বস্তু হইয়া কেউ খাতিবা দিবা লাগে আমি তো না ঘরে আসিল না এরকম কইছে আমি আহিছে এই যে মেশিন আওয়াজ আহিছে না ওই সময় আমি আহিছে আমাকে কইছে আমি কইছে এই যে এখানে বাগড়াবো ডালটা খারাপ হবে আমাকে এই যে ডাল ফেরাও মালিকটা গালি করিব গাছটা তো আমার হয় না এরকম কইছে ফরেস্টটা অর্ডার দিছে বলে অর্ডার দিছে বলে बेखौबो हाफायदों लालि दंफाङा बेबो उल्टापानि रेन्जनिखा बेखौबो नै गोथांखौनो हास'दों गोथांखौनो हाफायदों आरोना माने खोनानाय बायदि मोननायावथ' मामा टेन्डार होनदों टेन्डारावहाय लांगोन होनदों आरो नै दंफाङा गोथांसो दंफाङा खुन्दाथाम बेयावबो दंफाङा नै गोथांसो दंफाङा गोथां हास'जोब्बाय आरोना नै सेक्सन खालामनाया नै माने एसेल' अर खामदोंमोन आरोना नै ओमफ्राय ओरैथ' गोथां गोजासो गासिबो दंफाङा बिदिनो बेलेगफोरावबो हाबावदोंदां जिखुनु जाया थनै फांनै मोनबाय आरोना जोङो दंफाङा गोथां गोजासो नै माने नैबे बिलाइखौ दानखानानै गारहरला जोब्बाय आरोना दंफां गोथां नै सेक्सन खालामजोब्बाय लांसिगोन बिसोरो गोथां गोजा गासिबो नै दंफाङा लालि आरोना बेयो उराव बस्तियाव हाफायदों बेखौ उराव बस्तियाव हादों उल्टापानि रेन्जनि गोलैयो आरोना बेयो माने टेन्डार मोनदों बायदि खोनादों ओंखायनो हाफायफैदों फरेस्टनि डिपार्टमेन्टनि मानसि हाफायदों आरोना लेबार सोनानै नै गासै सेक्सना फिसा मोनथाम खालामलांबाय
नैखौबो हास'हरदोंमोन नै दा बेखौ जायादां लांनो नागिरासिनो आं बेखौ बिदिनो दोनबाय